बेखौ मिलानाबो बुंजायो थेवबो असमियाखौ रोंस्लामा ना बड'नि बुंनायसै आरो बड'खौ बयबो गोरोंजोबदां बिथांमोनाबो ना बोदोन जायो दा तो आंनि नामा राजेश कार्जी फ्रम वेस्ट बेंगल सिलिगुरियावहाय आंनि न'आ आरो दिनै बिथांनि गेजेरावहाय प्रबेदाखौ लानानै आं एसे बुंनो सानदों दिनै जों प्रबेदा फेमिलियावहाय जेसेबांबो जों अलरेडि पार्टिसिपेट बोसोरसेनिफ्राय जों दङ जेसेबांबो जोंनि बेवहाय गेस्टफोर फैदों आलासिफोर फैदों बैखौबो आं मस्ट वेलकाम खालामो जोंनि प्रबेदा फेमिलियावहाय बिथांमोना दिनैहाय मोनसे अर्गानाइजिंआ मोनसे सुपार मार्टनि अपेनिं जादों सौमिन्द्र ब्रह्म सारनि न'आवहाय बिनि उनाव जों दिनैहाय बयबो गावनि गावनि बक्तब्यखौ सावरायबाय आरो इसे आं डाइरेक्ट सेलिं इन्डास्ट्रि यानि नेटवर्क इन्डास्ट्रिखौ लानानै इसे बिथांनि खाथियाव आं सावरायनो सानदों आरो बिनि गेजेरावहाय आंनि न'आ सिलिगुरियाव बयबो थांबाय होनदां सिलिगुरियावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउस दं स्रां रेसिडेन्टेल कमप्लेक्स बे कमप्लेक्सनि हाखौ जों 98 आवहाय जों एमनिथ' 2-3 बोसोर जों मारवाड़ी आरिजोंहाय आदार्स बर'नि हामोन गुबुन हारिफ्रा लानानै मारवाड़ीफ्रा बे हाखौ केपचार खालामनानै दोन्दोंमोन 30 बिगा हाखौ तो जों जेसेबांबो बर' समाज लानानैहाय बेखौहाय लास्टाव जों फैसा रिटार्न होनानै जों बे हाखौ लाया तो मथा मथि बे 1998 नि खोथा बे 98 आवहाय जों बे हाखौ गावनि आखायाव लादों 98 आव लानानैहाय बिथिंहाय टोटाल 30 बिगा हामोन तो जों बर'नो बयनोबो फैसा थाया जायो बेंगलावथ' बर'आ गोलैबान ना थेवब्लाबो जों ओरै खालामनानैहाय बे समावहाय जेसेबो फैसा होनांगौमोन होनानै जों 16 बिगा हाखौ लाखिदों 16 बिगा हाखौ लानानैहाय जों बड' समाजनि गुनै मोनसे स्रां रेसिडेन्टेल कमप्लेक्स नामबो दोनदों स्रां बर'जों मा बुङो स्रां ना स्रां नामैहाय स्रां रेसिडेन्टेल कमप्लेक्स नाम दोननानै मोनसे बड' एसोसिएशन नामै जों हा दोनना बे हाखौहाय जेला जोंनि बड' सरकार हाग्रामा सार काम्पा सारमोना सब स्टेटआव जखन जों बर'नि गेस्ट हाउस बानायदों जेला सिलिगुरियावबो दरखारथार होनबाय तो सिलिगुरियाव दरकारा बड'जों बेंगलनि आसामनि सब समय बड' कनफारेन्स इंडिया लेभेलनि जेलाबो जायो साहित्य सभा जायो लोगो मोनलायगासिनो थायोना बयबो तो बे समाव सावरायनायावहाय जाबाय जोंनि हा दंखायो लानो बायनोबो जेबो दरखार गैया हा दङ जों हाखौ डनेट होगोन बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बानायनानै जाबाय तो जाबाय दा 5-6 तला बिल्डिंबो जाबाय तो आं बे जायगायावनो थानाय आंनि न'आ बुंनो दा गोदान आं बिल्डिं स्टार्ट खालामदों बड'लेण्ड गेस्ट हाउसआ बे नांजाबनाया आंनि स्टार्ट जादोंसै आरो दा गोदान भाराखौहाय आगायनाय